आं मेम'रिखौ गारैखौ लाखिनानैहाय मेम'रि डाटाखौहाय कारेन्ट सोनानै लाखिदों। सोरनाबा जोंहा सानै बोराय बुरै थांगासिनो दं आरोना जों। मा Oh, nice man. Hello, bro. I'm here now. Mawan ka pada begini. Ada bangki mana ni pada kau pulang. Faidah lekapar, ampuni bazarau panesai. Saya mau dengar lekapar ayo asam malah. Asam malah kelayaknya ni lamanya lekapar. गारि की गारि ओरैबायदि आरोना ओमफ्राय दा जोङो नै बसआ अट' होख्लायगासिनो ओमफ्राय दा जों थांगासिनो दं आरो बोराय बुरै ओरैहाय तुमको हमसे प्यारे तो हमसे प्यारे ब्लक हाय ब्लक सोरनिबा सासे जायासै बे मा बे अट'आ दसे दा खालामखाया ओरैबायदि बोराय गोसो आंनि हाय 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 मा जानायसै सावथाल जानांगौसै All the whole everybody yeah जान चलिया है ओ मेरी जान चलिया है मुझे बोले सिकना मुझे जान चलिया है ओ मेरी जान ओ मेरी जान ओइ लोगोफोर फैदो दे लाइफआव दसे आया सिंना नोगोद साखाबायलै सयथिबो दावा साब्रै थाफ्लांबायलै लाजियोलै आं हिनजावा लोगोफोर महर सानिखाय लाजिदों ओमफ्राय
कमेन्टआव खिथाहरदो महरा मोजांना साबमानानै थांगासिनो दं ओमफ्राय दा लोगोसे जायफ्रा लाइनाव दं नोंथांमोना एसे दा नोंथांमोननो आमगुरि बाजारखौ दिन्थिनोसै माबायदि जादों ओमफ्राय दा जों लोगोसे आंनि हिनजावजों आंजों थांगासिनो आमगुरियाव ओमफ्राय लोगोसे आइया सिखारबावदों आरो दा दुखुनांथावा बेनो दे माने गारियाबो दा खारनांबाय आरोना ओमफ्राय दा लोगोसे आङो अट'जोंसो थांनांगौ जाहैबाय अट'जोंहाय ओरैबायदि दा थांगासिनो दं नै जों हिनजावजों आंजों एसे मानसिफोर गोबां फैयो लाइनाव ए दायो आमगुरि मोनबाय जोङो सिखारबावदा दा आमगुरि मोनबाय नै लोगोफोर बै ससे थांनानै ओंखारनाय जासिगोन आरो जोंबो ओमफ्राय लोगोफोर आमगुरि मोनबाय दायो जोङो ओंखारनोसै आमगुरियाव दा मोनबाय आरो जों नै ओइ फाबियानि दखान गुदियाव फैनोसै आमगुरि बाजार आरोना लोगोफोर आमगुरि बाजार मोनबाय दायो नै आमगुरि बाजार मोनबाय बाय ओरैबायदि बिहिरखा आरोना नै दिनैहाय गोगोमखा आरो दा जों बाव ओंखारनोसै आरोना दा जों ओंखारनोसै आरोना आइया हा दा जों ओंखारनोसै आरोना नै बेवहाय आमगुरि बाजार दसे दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर ना माबा जाग्रोनोसैलै दा आङो नैबे दखानाव फैबाय ओमफ्राय दा माबा जानाय जासिगोन ओमफ्राय दखानावहाय बेबायदिनो कास्ट'मारफोर दङ ओरैजाय बिराद मोजां मोजां ओमफ्राय दा परथा बानायसै परथा औ मोनसे ओरैबायदि रेस्टुरेन्ट आरो बिराद मोजां मोजां खाजा एवो ओमफ्राय ओरैहाय बरियाल' एवदों नै साहायाबो दङ नै ओमफ्राय नै जारौआ मोजांना जारौ जारौआ नै
बेबायदिनो ओरैहाय दखानावहाय कास्ट'मारफोरा माने मोननाय माबानानै होख्लायगासिनो दङ नै जों लागोनि जादों नै बहाना जाग्रा मोजांथार खायद' नोंले ओमफ्राय माबा माबिबो दं आरो नै बेबायदिनो आरोना नै आमगुरि बाजाराव जोङो सफैबाय ओमफ्राय आंनि बुरैया हौरै बिजि थुजानो थांग्रोबाय आरो एसे माबा जादों नालाय ओमफ्राय दा लोगोसे बेबायदिनो लोगोफोरना आमगुरि बाजारावनो दंफैयो ओमफ्राय माबा दिन्थिहैगोन आरोना आमगुरि बाजार बियो नै गलाल' आरो नै बाजारावहाय ओरैबायदि मोजां बेल' दिनैहायनो एकदमबारे आमगुरि बाजार बाजार आमगुरि बाजार बेनो जालालै दिनैहाय लाइटआबो एकदमबारे बेबायदि ओरैहाय माबा माबि दामख्रावनाय